ला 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 बरायलायबाय खोमसि एकदम साग्लोबजोबनाय मा बुंनो दिनै अखा हादोंमोन गोसोफ्रा एसे मोजां मोनदों गोसोम गोफा महराव फैलायबाय आरोखि केमेराया बारा मोजां नङा नोंथांमोन नै थांलायबाय जोङो बसन्ति बोरायखौ लानानै एकदम दसे मोना समनि भिडिअ शुट लानो होननानै थांनाया ओरैनो बारा एम्फौथ' खामानि नङामोन बुंथ'ला दे उनाव बुंसिगोन जोंनि फोरोंगिरिनाव थाङाथ' आरो नै बिथाङा आना सानाय गुजोब्बाय सिफुं दामनो सोलों खोमसियावबाबो दसे गानखौनो रोजाबसिन आं मोनसे आंनिनो सुजुनाय खोनासं सिरि सिरि गोसोजों मोथो मोथो आयननि महराबो आंखौ बेसेबां फाग्ला खालामबाय जौमोननि बारदों गोसोआव जौमोननि बारदों गोसोआव अ सना खनजोबला दाबो रिलिज जायाखै दाबो प्रसेसिं सोलिगासिनो दं रेकर्डिं सोलिगासिनो दं खम समनि गेजेराव नोंथांमोना नुनो मोनगोन एबा खोनानो मोनगोन आरोखि एलबामजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो शेयार साबस्क्राइब खालामदो जाय बिथांमोना आंनि दावगा हारिमु आफादनि ब्लग भिडिअफोर बिथांमोना दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामदो गावनिनो सासे बर' फिसा होननानै आरोखि